Hello guys, welcome to back my YouTube channel Saikong Vlog. To नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नैबे फुख्रिखौ लानानै गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरनाय जालायबाय। बे फुख्रियाव आं मानो गोजोमबाय थादों आरो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय जानांगौ जों दिनै हमगोन रायजोनि फुख्रियाव रायजोनि ना। बे रायजोनि फुख्रिनि नाखौ जोङो बिदिनो बोसोराव खेमसे बोखांनानै जयै मोखां नायलायलाय जानाय जायो। ओरै बारलांबाय मासे गोजौजोंहाय। तो दसे उनाव नुनो मोनगोन बेसे गिदिर गिदिर ना मोनखो दिनै नोंथांमोना आरो भिडिअखौ लाइक होनो दाबाव चेनेलाव गोदानबा साफाग्राब एबा साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव बिदिब्ला भिडिअखौ नायनो रेडि जादो। Japan kalau bukan Japan gitu-gitu. Hai Japania hai. Japannya hai. Lagi muda. Anda juga sih sudah. Ayo, nak juga. Iya. Nah, kisah nih. Ini tuan dong. Tadi sabi apa nih? Bukan aku galang dia tuh. Sini ke kita.
Apa बेखौ थ'सो सोनांगोन आइ थ' सर बेखौ थ'आव आइ मानसिखौ नोंथांमोना नुखाबाय नाया बेसे गिदिर गिदिर जाखोमोन बेसेबां बोसोरनि जानांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहरदो नाया बेसेबां बोसोरनि जाथावथाव ना गिदिरखौ माने ओरैबायदि सेलायलायबाय माने बेखौ आं लागोन होननानै बेनिफ्राय माने बाहागखौनो मोनदिया जेबो नङा लांथों बयबो जानो लुगैयोना नेक्स्ट टाइम आरो बोखांबावबा नेक्स्ट टाइमाव जानोसै नोंथांमोननो देखायनोसै थ' बिदिब्ला आङो भिडिअखौबो बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब माबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय जोंना फख्रिया नैबेनोमोन रायजोनि फख्रि थ' बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि गोजोन्थों।